मानै लाबाय लोगोफोर नै दाउला खासि 3 केजि 6 केजि गुमैनिफ्राय दा लांनोसै लाबोदो मोजां हम खुगायाव आखायसो खुगायाव नोगोर गिदिरखा अमा लाबाय नै अमा सेरबा गोदागासिनो जोंना आदाया आबौआबा नै सासे लाबावसिनसो होनायाव दं अमा लाबाय नै अमा सेरबा गोदागासिनो जोंना आदाया Depan lagi, ah, bori, supari katia sih na. Mansar ini mana malah jine? Oi, malah pindah steam fry. Ha? Dua sama. Deh. Mana? Godaबाय दं दिनै मोनजानाय मोनबा हख्लायसिगौमोन आङो बोथोरा माबाया दिना दिनै मोनजायाना बिस्थिबार बाराय गाबोन ओइ रानिनि दै सारनाय माबानो नागिरदों जाहोनो दहाय नोंथांमोना हाथायाव माने बायनाय नुनाय अमा बेदरा बेनो आरोना बिराद बरियाखा माने फेन्दानि लाबोदों आरो आङो बारा मेजेम गैया जानोबो बरिया जाखागोन बियो 6 केजि लाबोबाय आरो दायो दाउ ओमफ्राय ना लायनो थांबावनोसै आं हाथायाव दिनै बिस्थिबार नालाय गाबोनसो जाहोगोन नालाय ओंखायनो माने सुनानै दोनखाबाय आरो आं दा फोराननानै दा मोनायाव एवथुमना दोनसै हामफेया संनानै दोननो माने दा रुदबनानै दोननांसिगोन बियो दासो नै दिनै बिस्थिबारमोन नालाय सामफ्रामबो फुजा होयो जोंहा मा मेजेम बांसिन नङाब्रा नुवाखै मोदोम गोजा दायो लकेल नाजों अमा लायनो ओइ लकेल दाउ ओमफ्राय ना लायबावनोसै आं फिसाजोनि दै सारनाय ओंखाम जाहोगोन नालाय माने डाक्टारनाव थांनायाव खस्थ' मोननायफोरखौ जोंहा बिखुनजो फैगोन आरो गाबोन अमा बेदरखौथ' आङो माने बिस्थिबार हाथायाव लाखांबाय लोगोफोर ओमफ्राय दा माने ना नायफैदों आरो फुख्रिनि ना लकेल ना फुख्रिनि ना दै फोरानदो आरो ना आदिबासिनाव लांफैदों नै मादैजों आंजों लकेल ना लांसै गिदिर दंना गैयाथाय 3 केजि 4 केजि जानाय बिदि मोनबा मोजां जायो जानो ना गिदिर दंना गैया हा 3 केजि 4 केजि उठाकसन लगाव गिदिरानो किमान हबो itu itu ki कमल काट बे 2 केजि जागोन 1 केजि बेसे हबो नाखि 2 केजि मान हबो लम र आरो बेलेग मास पाबो नाखि बेलेग मासও पाबो ना बेलेग मासও আছে ডাঙৰ মাছ बेलेग मास र साइदम बेबा माबा दं अ itu गिदिर मोनबावगोन आरो ना दायो गिदिरखौ नायगोनसै र गोथौथार ना दैया गोथौथार बवा ए मागुर मोनलायदोंथ' आरो बैलाय मा ना सलबो थाबैदों लागाव नैस्रानि आरो नाया बानपानित पड़ा एसे ओइ रौ लागाव बिराद गिदिर दङ नाया
नै बेयाव ना सलबो दंबावसो मार आरो दो আছে নাকি হ্যাঁ ও रौआ रौ आरो सारबाव मय 4 केजि मान लम 4 बा 5 अ बस्तायाव सोनसै दे ओइ दादा लांगोननो सुना दिनदो रौखौ आरो इटा साइ लुबै एकदमन ए साइनाव थिगनालै लांदो नोंसा सुखानांगौ ना दे सुदो दे ए सलखौ जाफेराखै आं माबायदि मोनजायोथाय बेयो माबा ना गोरिफोर बायदिसिनो माथो जायाना गोथावसो मोनोलै गिदिर जानांगौ आरो गिदिर जानांगौ इले आधा केजि जागोनदां इयो लाबोदो मोजां हम खुगायाव आखायसो खुगायाव नोगोर गिदिरखा बिदि दं खुगायाव हम लाबोदो दैयाव दोनदो दे ओरै थिखोलाय दे थिखोबावलाय ओरै गथा थिखोब्रा आथिं देखाय बा नोंजों समानखा माथो लांदो इयाव दैयाव दोनदो इखो लाङालै आङो मानै मोनबाय ना रौखो लांगोन इखो लाबो मानै जाबाय माबाया कमलखारा गोगोमखा सेरनै जानाय ओइ खुरा उठा ओइदो उठासन मासटो डाঙर मासटो उठा दुटा रौ আছে यार दुटा रौ उठा कमलखारটো নহয় হা रौ আছে দুটা আছে इटु उठा र बेसेबां जायो सुगोनसै इटुथ' 1 किलो हब आरो এটা डाइरेक्ट उना उठाना आरो আছে ओइ कमलखारसो र इखो नायगोरनि बेसेबां जायो ओइ दैयाव थांबावथोंसै ओमफ्राय आरो सलटुथ' पলাই যাব দেখোন পলাই গল কেজন এইজান পানি থৈছে ইটু নহয় ইটু কি মাছ कमलखाराय बिदि गैया दां ইটু নহয় रौ আছে আৰু আছে आरो र दाय माखौ थिखांबावनो सासुन आरो কি আছে बैखौ लानो नामा सलखौ रुवान मासखौ मोनोलाय माबेसिम खोथावल ना दुटायाव एसे ओइ फिसालै देसुन इटु उठासन किमान হয় তাৰপিছত নহ'লে ইটু ল'ম কিমান হ'ব 2 केजि 2 केजिल'सो जागोन ना होमबालाय बैखौ थिखोबावनोसै दां बैखौ फिसाद्रायलै बाल इटु उठाना सलटु ইয়ার আছে রে सल জালটা তোরা উঠাইলে না जानो बिदि दङ सल रे सल सिनि ना पाय আরে সেং মাছ ডাঙরটা ओइ या সেং মাছ ডাঙর इटु उठा এটু সেং মাছ ডাঙর साना फुथियासो गिदिर साइना फुथिया थावालै थावा এটাও দেব এটা इटु नालागे इटु उठासन এটু ओइ डाঙरटु এটু सदाय उदैया जाजागोन बे हौवासना उठा हौवासो बिदि गैया बिदि गोनां लानोसै दां ने ओइ कनि आसिना नाय सासुन हा দুটাও কণী আছে নাকি जोलाया गोथाव ना जोआ गोथाव दे इटु दे कণী थागोन दे र चलो কিমান হ'ব এইটো উঠাচোন इटु उठा পালাটো আনি इटु उठा নাই এটাতে লৈ যাম দে আৰু খুঁড়ে দে নহলে उठा টানनो बिराद खस्थ'लै टाननो सलखौ दोननो हागोन ना बेदर ओंखारनो नागिरदों चलता नामा बल बारगोन
दाननानै फाननाय Hei kiki jaga 7 केजि 300 7 kg 300 7 kg bा बांद्रायगोन दां 5 kg मोले बे मासखौ दोन नैबेखौ दोनथ'लाय मानि थिखोदोंना नोङो कमल खारखो मानि दंना मासेल' मासे बोख्लायदो देलाय मासे बोखौ ओइ जेबो राखोसोन या राखोसोन उठासुनथ' बेसो जागौ ओंखौ सोलाय र' थाखौ इतो एसे लादांहाय होबा इतो बेसे अजन आसे 2.5 kg मानासे इतो उठाथ'ए बेसेबां जादों 5 kg 4 केजि 700 अ तितावले इतो नामे बेले इतो उठा तिते 5 kg होबो ना होबा बेखौ लादो मालाय मिजिम थागोन जानो itu di mana sih itu mutasi nama kisah एके आसे नाकि किन्तु इतो भारी बेसे आसे ना भारी बेसे आसे ना बे बिदै दङ बे बिदै गैया बिदै गैया मेजेम जायो आरो देलाय जादोंलाय 5 kg ग्रोब ओइतो खि जागोन दा अजनथ' बेसे आसे ओइजोंनो हायना सोलाय जानला ओइजोंनो जाय अकले खुगाव हायलाय फैगोन ना हबो र' एने सा बेसेबां दं नोंआरगो दाइले बेसेबां दं आराय 2 केजि 100 अ 2 kg 200 2 kg ओमफ्राय बे एसे खम दं दा 1.5 जागोन दां दायो जोङो लाखांबाय नाखौ नैबेखौ मादै मोना लांसिगोन ओमफ्राय आं सेरबा लाबाय लोगोफोरनो माने रौ ओइ बिदै दंदां होलायलाय नायनो देलाय नायलाय ओइ नंमारगौ बिदै गैयाना गैयाथाय मिन्थिलाय बिदै नै इयाव सेरनबानो मिथियो इयाव सेरनांगौ फलंलायदो आरो उदैखौनो गैया ओइ बिराद रोजा उदैयानो बे बिदै गैया नै बेसो दं बिदैया इथु हुरु खुरि बे इथु खमाय যাব जे नाखौनो दांनो होनना दांबाय बरिया जागासिनो बे नाया जानो वाव लागाव बेबान्दि बे কি दानना हरनांगौबा दानना हरगोन आं लाजोबबाय लायथां दा लायगोन लायनो सोलाबा दिनै जायाबा थैया बिदि खावफा आराम दोनबानो जानायलाय बे ना गोथां माबा लकेल नाया जेबो जाया थान्दायाव दखानाव फैसाव दोनहैनोसै आङो थुदो थाबाय थाला जोङो लांसै सारबाय था नोंस्रा जाहैसै जा 7 kg 7 kg अ दे ना सेरबा लाखांबाय दायो ओमफ्राय नै थोरसि गिलास डिस एसे लादों आरो सिनि ना पाय सासन मिटार बक्स तो ओ हाँ यूट्यूब डालिबो यूट्यूब वीडियो साबे हाँ वीडियो तो साबे itu channel or more channel or दैमु बसुमतारी साबि दैमु बसुमतारी आरो बर्तमान लबो लगा नाय आरो अ लागिले আহিম फिसाजोनि नै जि सुनांगासिनो हामफिया नायदे लोगोफोर मैया हाबायाव गानलांनाय बियो दुगि देखायलेबावो हाबायाव गानहैनानै ओमफ्राय आङो अमा बेदरखौथ' नोंथांमोना नुखाबाय दायो दाउ लायबावनोसै आङो र' नाखौ लाबोबाय नै नाया 5 kg लागाव ना कमलकाट ना रेव नैबे माबा दंखायो बे मानैजों 2.5 kg बे मासेयावनो 2.5 kg 5 kg आं जि सुनानै भिडिअखौनो लानो मोनस्लाबाखैमोन नै दासो लाबाय माथो मानै सायखांहोबाय नोंलाय मानै सायखांबाय नै गाबोन फिसाजोनि दै सारनाय दङ माने बुरिफोरखौ बिबैमोन थांफादोंमोन नालाय हस्पिटालाव माने नोंथांमोनाथ' नुखादों थाम्फैनि डिलिभारि समाव न' बानायदोंमोन आं अराङावबो दा बिसोरखौनो खस्थ' मोननायफोरखौ ओंखाम जानो होननानै बेदर लायबाय ओमफ्राय न'निबो आदै मादैमोन फैगोन ओमफ्राय लकेल ना गामियाव सारदोंमोन नालाय बेखौ बायनानै लाबोबाय आङो ओरैनोबाथ' टाउनाव 350 गाहाम लायो बिदि ना गिदिरखौ 2.5 kg 3 kg जानायखौ मासेयाव माने केजियाव 350 kg लायो आरोना दा गामियावखाय 200 थाखायाव मोनबाय आङो ओमफ्राय अमा बेदर लाबोबाय
अमा बेदर 6 केजि लाबोबाय दा लकेल दाउ लायबावनोसै मोजां गोदा आरे भाई बिखुनजोफोरनो जाहोगोनखौनो मोजां गोदाखौ मा गोदादों जाथारि बुख्राख्रानो मैया हाबायाव दुगैयालासिनो थांदोंब्रा इयो मोजां खोनादों दुगैयालासिनो थांदों नंखायथार इस नै खुगायाव रोंहर खुगाया होनदों आरो आयौ दाबो थैबावबाला बारामनि खुगाया जेरै बेदर जाबा बिदि जायो आयु आयौ मावबाय थाबावनोसै बाला यालाय दे लोगोफोर दा माने आङो अमाबो लायखांबाय लकेल नाबो लायबाय दायो दाउला खासि होसो फैदों आरो ना गुमै मोनानाव दा होसोसिगोन आंथ' भिडिअ खेबग्राल'सो ओइ नै बाब डेन्जार खारगोन माथो बागानाव थांबाथाय मोननाय नङा दै लागाव एक्सन मोड ओइ साइड ओइ मोनखासिगोन बेखौ मोनखासिगोन नै मोनथारसिगोन हुस ओइ साइड अरनो नागिरदों साइड हा ओइ मोनखासिगोन साइड पाले मोनबाय नै दसेयाव मोनबाय मा देव खासिया देव नङालै एफा गोबाव जाबाय खेवरानो एफा गिदिर फिसा जायो माबानिया खासिब्रा नङा बिराद साइज जायो नै बियो खेंगुर फिसानो लागाव ओमफ्राय मासेयालाय बेखौ सुग्रोदो बेसेबां जायो गैया होमबा सेर गैया बेयाव जायासै माबाया जिंखला मासेयाथ' बेलेगथिंसो खारलांबायलै सिखारि गोजाबा नोंसिनाबो सैमाया जामालाय नेवलाय आइजोआनो माफैनो दाउला खासिनि जायो खमबो जायो दा खुंगुरा ओंखायनो खायसे खेंगुरा फिसा बिदि साइज जायो खेंगुर गिदिरबो फिसा हा फार्स्टआव जाजेनबा जायो ओमफ्राय बे बोसोर जाबाथाय देरलांबाय थासिगोन थायोना माव गिदिर जाया आरो बैसिनाव आदा हाग्रामा मोनाव लाबोनाया गिदिरमोन खेंगुरा ओमफ्राय बिसिनाव मादै मोनाव लाबोनाया फिसा बे ओरै लरफायबो जायोना खुंगा गैयिया खासिनिया जायो जि साइज जायो अबेबा खेंगुरा दाउजोबायदि नुलायलाङो खर'खौ बानायजेननाय जायो आरो बिसिनाबो बोसोरनै जानायमोनलै मानै लाबाय लोगोफोर नै दाउला खासि 10 केजि 6 केजि गुमैनिफ्राय दा लांनोसै मनायाव सोनोसै नै दे सोदो जोंना होसोबाय सोरबाफोर लांनोबा खोन्थाहरब्लानो जाबाय दाउला खासि बिराद खालामखायो माने गुमैया आरोना माने बिराद बुरजा बिसिनाव हांसोबो दङ हांसो बायनोब्ला नै एकदम बिराद हांसो फिखायो आरोना आब'आ बिथिं खिथाहरब्रा मा फियो हांसो दाउ बोरमा अमा फारसेनिफ्राय फियो नैथिं दं हांसोआ नै हांसोआ 300 जरा नै कमेन्टआव खोन्थाहरदो सोर लांनो गोसो हांसो गामिया आदर्श गामि सानजा लाइन लाना थांसै आं दायो ओइ ससेल'आ जेबो जायो
थांसै आं